하얗게 능이 싸우가리 품아있는 하얘 그스니라 렐라나이 덤바이 प्लेसआव फैदों मेरिन ड्राइभआव नै फैबाय आरोना बे पार्ट 2 एपिसड 2 आव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो मेरिन ड्राइभनि भिडिअ आं नोंथांमोननो देखायगोन आरोना मेरिन ड्राइभ नायोबाथ' जेबो गैया माने नाइट भिउआवसो मोजां नाङो आरो नाइटखौ नाइटआव मोजां नाङो दाथ' जेबो गैया दैसो दंजोबो इयाव बिराद मोजां बार बारो बेयाव बिराद मोजां बार बारो फैनानै फिल्स बोरै खालामदो मोजां आरोना एकदमबारे पारफेक्ट नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना नायमोन ब्लग सुनानै मेरिन ड्राइभआव फैदो ओमफ्राय 15 आगस्टआ दिनै बुंजोबनाय आरोना नै माबायदि बारसावो बिदि बारसावो आरोना दा सिजोब्बाय जोंनाव सेरसे बेरायदों आरोना सानजोंनो बेरायगासिनो दं नै दा जों बहुद मानसि दं बिथांमोना साननि पर दं ब्लेक माने अथिं मा दं मा गैया जों दा बेरायहैनि आरो ओरै नैबे बिल्डिंआव फ्लाइटनि ट्रेनिंनि बिल्डिंआव फ्लाइट होग्रा जाबाय बियो स्पाइसजेटनि खोमा इयो ना एयार इन्डियानि फ्लाइटनि कर्स जायो karena मेरिन ड्राइभआव दङ दा मेरिन ड्राइभआव बेराय माने नैबे नायनो हागोन बे बिल्डिंआ जाहैबाय क्रिकेट खेला जायो बेनि बेकग्राउन्ड बै लाइट नुहुरदोंना थ' इयाव क्रिकेटनि स्टेडियाम दं आरोना इयाव गेम बायदिसिना जायो इयाव क्रिकेटनि IPL फोरबो जायो बेयाव मेरिन ड्राइभनि सेरावनो आरो इयो नियार बे बिल्डिं नुहुरनाया जादों गासिबो स्टेडियाम गोजा माने बहुद मानसि नै दायो माने दसे रेस्ट लादो आरोना थाबाय मेंबाय बिरादनो सिस्टेमावबो थांबाय आरो डाइरेक्ट सिस्टेमनिफ्राय जों इयाव फैनाय जाबाय नालाय मेंनाय मोनबाय रेस्ट लाबाय आरोना mana ya?
दा थाइसे दंबावो जोङो 15 आगष्टनि बेयावनो बेरायबाय जोङो दिनै CST मेरिन ड्राइभआव फैबाय आरोना स' दायो थांफिननोसै भिडिअ'आ खिनियावनो दोनथ'नाय जासिगोन थ' नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामबाय मेगना गोसोम गोसोम नुजोबदों नै माने पिम्पल बेरनानै सेरनानै गाज्रि जाजोबना दं स्किना थ' होमबा बाय बाय